Secretary General Lasicharam এই কার্যসূচিত চলাই লৈ যাবৰ কাৰণে মই অৰ্পণ কৰিলোঁ। থেংক ইউ। Morning. Morning, sir. Namaskar. Khulumbai. गिबियावनो आङो जोबोद गोजोननाय हामलायनाय सामफ्रामबोसिम जोंहा बे 28थि जुरि एन्ड 30 बड'लेण्ड एनुवेल फेस्टिभेला बेनिफ्राय गाजा गोमजायै जाफुंगोन। दा बेनि थाखाय जोंहा जोंनि बड'लेण्ड एनुवेल फेस्टिभेलखौ लिरनांगौ हाबाफारि बायदि। दा गिबियावनो आङो जोंनि आफादगिरि Assam Assembly Speaker सारखौ आङो जोंनि फेस्टिभेलखौ लिरगोन। दा आङो जोंनि आफादगिरिखौ आङो आरसिनिफ्राय आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बयबो आखाइ खबनानै दा आङो सारजों लोगोसे लोगो थांफानो थाखाय आङो जोंनिनो सिनियर आफादगिरि जमसिन बाहादुर सारखौ आङो एक्सन खालामनो थाखाय खावलायबाय गुरै। आङो सारखौ गोबां Thank you, thank you, बहुत गोजोनथाव मास करते दिनै 28 रिगियन 9 फुटसे वर्ल्ड टाइगर चेम्पियनशिपनि मास करते जोबोद साबायखर सार नोंथाङा गावनि बेसेन गोसा समायखौ दिहुननानै दिनै रोजाबफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोनथाव आखाइ खबनानै दा जोङो बयबो दाय होखांनो नागिरदों।